नकलि पुलिस ओंखारदों जोंहा आसामाव नोंथांमोना खौरांखौ गोबां मोनबाय जानांगौ गोबां मोनाखै एसिपि खौरांखौ फुलुनो थांगासिनो दं दायो आङो फ्लाइट टाइमा आर्लि मर्निं जानायलाय उफाय गैया फैनानै थाफैनानै रुम लाबाय जाबाय लोंबाय जोब्बाय जानाया दा बेयावनो खौरां फोसावनो नागिरदों जोंहा कास्टम बसुमतारी आदाया दहाय मोनसे प्रेस मिट होनाय गोबांथार भाइराल जादोंमोन बेयो जाहैबाय मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि बर' हारिखौ बा लिडारफोरखौ राजखान्थि बेलायाव खौसे जानांगोन बा जायाबा उफाय गैला बेफोरबायदि मोन्दांथि हादरनि उदांस्रि सानाव आंनि मोन्दांथि होननानै बिथाङा मोनसे गोलावै लिरदोंमोन बे लिरनायनि सायावहाय प्रेस मिट भिडिअ लाबोदों जे BPF जा UPPL जा मिलायनांसिगोन बेखौ लानानै फिन मानगोनां फैला जे बरगयारि सारा मोनसे रेसपन्स बा रिप्लाइ भिडिअ होदों मा बेखौ नायग्रोजोब ओमफ्रायसो आं मेन खौराङाव फैगासिनो दङ गाबोन बिटिआर गभर्नमेन्टआ बेबायदि फेलें जायोब्ला बिथाङाबो बे फेलें जानायनि सासे दायनिगिरि जागोन बिथाङाबो बेनि दायनिफ्राय मालाबाबो खारग'नो हानाय नङा बिथां जोंनि दानि बिटिआरनि EM मानगोनां रेवरेवा नार्जारी दा बिथां सारखौ आङो पार्सनेलि खोब मोजां मोनो आरो मानबो होयो आरो बिथाङाबो आंखौ मोजां मोनो अनो दा जियानो जा गोलाव सम बिथाङा जोंनि जातीय संगठनाव थानानै माहारियारि आफादाव थानानै बर' हारि आरो समाजनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय थादों हारियाव आरो समाजाव बिथाङा गोबां बिहोमा होदों बिथांनि बे बिहोमाखौ बे कन्ट्रिबिउसनखौ जोङो रावबो बावनो हाया आरो जायनि थाखाय बिथांखौ जों बयबो सनमान होयो मान होयो बे हिसाबैनो आंबो बिथांखौ मान होयो आरो सनमान होयो दा जियानो जादोला आरो बे सनमान आरो मान होनायनि थाखायनो बिथांखौ UPPL आरो BJPनि जा जथाय सरकार बे सरकाराव सासे EM हिसाबै सायख'नाय जादों अर्थात EMनि बिबानखौ होनाय जादों दा बिनि ओंथियानो जाबाय बिथाङा जोंनि दानि बिटिआर सरकारनि सासे दायित्वशील बेक्ति बा खोब माने बिबान गोनां रेसपन्सिबल सासे पार्सन बिटिआर गभर्नमेन्टनि दा बे बेलायाव बिथाङा बुंनाय बायदि हसाके जुदि गाबोननि समाव बिटिआर गभर्नमेन्टआ बबेबा बिथिङाव जुदि फेलें जायोबा बेर्थ जायोब्ला बिनि दायनिगिरिया दा बिथाङाबो जागोन बिथांनियाबो बे दायनिफ्राय मालाबाबो खारग'नाय नङा जिथु माने बेर्थतानि जि माबा अंखिदार बिथाङाबो सासे दा जियानो जा बिथाङा दाखालि जि मोनसे खोथा बुंदों बे खोथाखौ मोजाङै साननानै नायोब्ला आं बेखौसो बुंनो नागिरदों थारैनो बिथाङा सासे EM हिसाबै गाव फेलें जादों नामा EMनि खामानि मावनायाव सासे मन्थ्रिनि बिबान लानानै बिथाङा जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ मावफुंनो हायाखै नामा आरो जायनि थाखाय बे दायनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय बिथाङा गुबुननो दायखौ जाबसिनदों नामा बे मोनसे सोंथिया सिखारो मानोना बिथाङा सासे बिबान गोनां सासे EM हिसाबै सरकाराव थानानै बेखिनि जि खोथा बुंबाय बे खोथाया मालाबाबो गनायजाथाव नङा आरो बिथाङा प्रमद बर' सारनि सायाव जिखिनि एलिगेसन लाबोदों बे एलिगेसनखौ लाबोनायाव जोङो नैबेखौसो सानदों दा बिथांनि जयगथा आरो दयखथायाव दिनै मोनसे कुइसन मार्क जानानै थादों दा बिथाङा बेसेबांखिनि EM हिसाबै रोंगौथि दं दा जियानो जा जोङो नैबेखौनो बुंगोन बिथाङा जिहेतु सासे दायित्व गोनां मस्ट रेसपन्सिबल पार्सन अफ बिटिआर गभर्नमेन्ट बे हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय बेखिनि खोथा ओंखारनाया जोंनि बयनिबो थाखाय दुर्भाग्यजनक आरो दहाय आं सिगाङाव बुंनाय बायदिनो गमामायै जुदि गाबोन बिटिआर गभर्नमेन्टआ बेबायदि फेलें जायोब्ला बिथाङाबो बे फेलें जानायनि सासे दायनिगिरि जागोन बिथाङाबो बेनि दायनिफ्राय मालाबाबो खारग'नो हानाय नङा नोंथांमोना नुजोब्बाय जानांगौ कमेन्ट होनो हागोन दा मोनसे मिनिथावबो सेम पुलिस बे जाहैबाय फेक पुलिस इन पुलिस ट्राप आम्बारि पुलिस arrested a fake police for wearing police uniform himself as a ACP जालुकबारियावहाय
बे यां मेना मा कलिता रिंकु कलिता मुंनि सासे एसिपि जानानै ड्रेस गाननानै गिदिंगासिनो दिनै हमजाबाय बे खौराङा सोराङाव फैदों आरो गुवाहाटियावहाय बेबायदिबो थायो नै बिराद साननो गोनां थ' नोंथांमोना दायो कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ